खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। तो लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जोबजासिम नायलांब्ला थारैनो नोंथांमोना बुजिगोन। आसाम गभर्नमेन्टनि बर'नि सासे केबिनेट मिनिस्टार मानगोनां इउ.जि. ब्रह्म सार बिथाङा गोबांथार बाथ्राखौ बुंदों। दा हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि सायाव गोबां फोथायनाय लाखिदों आरो गोबां बाख्नायदों। दा बिथाङा बुंदों आसामनि CM मामाया ट्राइबेल हारिनि थाखाय बा जोंनि BTCनि थाखाय जेबो गाज्रि सानाखै आरो फैबाय थानाय समाव गोबांथार NDBनि केसफोरखौ बोखारनायनि थांखि लादों आरो लोगोसे मानगोनां रन्जन दैमारिखौबो गोबां हेफाजाब होगोन केसनिफ्राय बोखारनायाव बा बिथांखौ उदां खालामनायाव हेफाजाब होगोन होननानै मानगोनां इउ.जि. ब्रह्म सारा गोबांथार बाथ्रा बुंदों। तो लोगोफोर बिनि सिगां आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरदों। मैयाहाय थांदोंमोन दिपेन बरुवा जेलाव लोगो हमैयाखै नामा सारखौ? सोंदोलै सार दिपेन बरुवा लोगो हमैगोन ना हमैयाखैमोन नोंसोरखौ? मैयाहाय थांदोंमोन दिपेन बरुवा जेलाव लोगो हमैयाखै नामा सारखौ? दिपेन बरुवा सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै जों कर्टआवमोन मैया। तो नोंथांमोना बे क्लिपखौ नुखाबाय। जोंनिनो सासे बर' हारिनि गोबांथार गावनि जिउखौ बाउसोमबोनानै बर' हारिनि थाखाय जुजिबोनाय मानगोनां एम बाथा सार बिथांखौ जोबथेसालियाव दोननायाव बा बिथांखौ कर्टसिम लांनायाव माबायदि अबस्थायाव लाङो दासिमबो बर' हारियाव जुनारफोर बायदि आखु बाहायजायो बर'फ्रा। दा बोरै नै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गनायथाव जागोन? बे जोंनि बर' हारिनि गोरबोआव बा बयनिबो गोसोआव बेसेबां दुखु नांथावना जानानै दङ। दा बेखौ मा होननानै फोरमायगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय। तो लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननो मानगोनां इउ.जि. ब्रह्म सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअखौ दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना फारि फारि नायलांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय। आरो आसाम सरकारा ट्राइबेलफोरनि थाखाय जेबायदि खामानि मावदों आरो हिमन्त बिश्व शर्माया BTCनि मालाबाबो गाज्रि सानफेराखै, गाज्रि मावाखै। नै दाखालिसो एबसु NDFBनि माखासे ग्रुपजों मोनसे रायलायनाय जादों। NDFBनि केडारफोरनि रिहेबिलिटेसना 5-6 मासनि गेजेरावनो जोबसिगोन, सासेबो थानाय नङा। आरो लोगोसेनो रन्जन दैमारिखौ सुप्रिम कर्टआव जेला बेलनि थाखाय हियारिं जागोन, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय कोनो अबजेक्सन होनाय जानाय नङा, बेलखौ होनो थिननाय जागोन जुदि सुप्रिम कर्टआ बेखौ गावसोरो होयोबा। आरो बिनिफ्राय लोगोसेयैनो दा मार्टियास फेमिलिफोरनो एक्स ग्रेसिया होनाय बेबो फैगौ फेब्रुवारि बाजेटनि गेजेरावनो बेखौ कमप्लिट खालामनाय जागोन। फार्स्टिं केस उथायनायखौ जेसेबां हाइनेस क्राइम बेखौ उथायनाय जायाखैमोन, हाइनेस क्राइम। नाथाय चिफ मिनिस्टारा बुंदों मा मार्डार एबा बम ब्लास्टआव मास किलिं जानायनि अनगायै बाखि केसफोरखौ उइद्र खालामजोबनायनि फारि लानो हायो। ओंखायनो मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथाखौ मावफुंनाया जालांगासिनो। फारसेथिङै दाखालि 60टा गामिखौ सनितपुर बिस्वनाथनिफ्राय दानख'नानै उदालगुरियाव सोबाय। दा बिटिआरनि पार्ट जाबाय। 60टा प्राय 250टा गामि, थारमाने मोनसे गामियावनो 3-4 गामि हाबनांगौ, साब भिलेज एबा हेमलेट एबा बिदिनो सुपा बेखौ लानानै प्राय 250टासो गामि हाबबाय। बाखि थाबावनाय गामिखौ लासै लासैनो पर्यायक्रमाव सोसनलांनायनि हाबाफारि लाबाय। दा गोरोबथाखौबो मावफुंलांगासिनो दं। फारसेथिं प्रमद बर'आ जायगानि जौगानायनि थाखाय जथेस्थ' मावदों, आसनिफोर होदों। आरो दा नैबे बागानपारायाव फाग्लादिया दैनि सायाव 13 किल'मिटार माथावरि अलरेडि जाबाय आरो 13 किल'मिटार माथावरि जाबावनांगौ दं। बेखौ आङो अलरेडि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टजों रायज्लायबाय आरो मिनिस्टारा खोथा होदों नेक्स्ट इयाराव 13 किल'मिटारखौ बानायनाय जागोन। गासै जों जौगानायनि खामानिखौ जों मावगासिनो दं जेला
रायजो राजाया जों लेंनाङाखै जेरै मोनसे गोदान आस्था गोदान बिश्वास लानानै UPPL आव जयेन खालामो UPPL हान्जाखौ मोजां मोननानै आरो बिनि सायाव मोनसे फिउचारखौ नुहुरनानै BTC ओनसोलनि मानसिफ्रा UPPL आव जयेन जागासिनो आं हान्जाखौ बुङा बबे हान्जानिफ्राय फैदों फैया आरो खुनु हान्जाखौ खथि खालामनोबो आं गोसो गैया खिन्थु मानसिफ्रा जुदि गोसो जानानै UPPL आव फैयोबा जों बेखौ नाजावनो लायो नबस्तियाव जि मोनसे जयनिं बेवहाय बागानपारा समस्तियाव UPPL दला बेसेबां शक्तिशाली जाबोगासिनो दं बे रोखा जाबोदों 2025 मायथाइयाव जि काउन्सिलनि इलेक्सन जागोन बेखौ नायहरनानै BTC ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे डिसिसन लादों मा BTCनिनो मोनसे लकेल पार्टिनि आखायावनो क्षमताखौ होनांगौ बे हिसाबै UPPL खौ शक्तिशाली खालामनो रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो आं दा अदालगुरिनिफ्राय गसाइगावसिम जि नायदों गभर्नमेन्टआ 2025 नि उनाव एलायन्स गभर्नमेन्ट जायो जाया बे आलदा बाथ्रा एलायन्सआनो थाहैनोबो हागौ अब्लाबो UPPL नि दैदेननायावनो एलायन्स गभर्नमेन्टआ जागोन बे फ्राय रोखा जाबोगासिनो गोबां निउज मिडिया बायदिसिनानि दारै माखासे खौरां ओंखारदों गोबां हान्जायानो BTC आव इलेक्सन गेलेनायनि खोथा क्षमता दखल खालामनायनि खोथा BPF-आबो बुङो बयबो बे मोनसे राजनैतिक भाबै मोनसे हान्जाखौ एसे लोरबां खालामनायनि मोनसे कौशलनि अनगायै जेबो नङा नाथाय UPPL नि मददगिरिफ्रा दा लोरबां जानाय नङा जोबोद गोख्रों आरो दा जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायाव प्राय 1000 किल'मिटारनि बारा लामा बानायबाय 500टानि बारा स्कुल रिपेयारिं जाबाय 2,20,000 फेमिलिनो हाफात्ता होबाय अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि फिन रोदोमखां गासै बिथांखिफोरखौ मावफुंनो थांनानै दिनै प्रेगनेन्ट वमेनफोरनोबो माने निउट्रिशियास फुडनि थाखाय फैसा होनाय बे जागासिनो फरायसाफोरनो मदद आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दिनै महिला उद्यमिता आसनि 10,000 ओरैजे दा माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो फैसा होयो थ' बे जानो थांगासिनो दं CM त्रिपुराया एबार आसामाव 25,000 बेकार सेंग्रा सिख्लानो 2 लाख थाखा होगोन बिनि 1 लाखखौ सुख'फिननांगौ नाथाय 5 बोसोरसिमाव सुख'नांगोन 5 बोसोरनि उनावहाय सुख'नांगोन आरो 1 लाखआ फ्रि आरो बेबो इन्टारेस्ट फ्रि सुख'नांगौआबो आरो फारसेथिं रेशन कार्ड दा 20 लाख रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ गासै 62 लाख रेशन कार्ड जोङो थारमाने दा मोननो थांगासिनो दङ रेशन कार्ड मोननाय लोगो लोगोनो महिला मानेकि आयुष्मान भारत कार्ड माबा गासैबो फैजोबगोन लोगोसे दा 27 लाख अरुणोदय होबाय आरो 3.0 मथे आरोबाव गोदान अरुणोदय होनायनि प्रक्रिया आरम्भ जाबाय फर्म फिलाप खालामनांगौ मानांगौ दा गासैबो वेलफेयार स्किमफ्रा ओरैबायदि जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव साननो हायै रोखोमनि मोनसे जौगाखांनाय फारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय आसामाव बेल ब्लक ट्राइबेल बेल ब्लकनि बाहेरायाव थानाय ट्राइबेल गामि हमनानै लादो दरसे बर' गामि दरसे मिसिं गामि बे बेल ब्लकआव गोलैयाखै बिनि हाखौ रैखा खालामनो थाखायबो माइक्र' भिलेज बेल नङाबा ब्लक ट्राइबेलफोर बेखौ दानायनि थांखि लाबाय बिनि दारै बबेबा जायगायाव दरसेल' बर' गामि दंब्लाबो बे दरसे बर' गामिनि हा बिसिनि गायग्रा हा आरो फोथारफोरखौ रावबो बायनो हानाय नङा दा बेनिबो मोनसे डिसिसन लानाय फारसेथिङै दिनै सनापुर कसुतलिनिफ्राय लानानै गवालपारा जिल्लायाव बेल ब्लकनिफ्राय इलिगेल एनक्ल'सारफोरखौ इभिक्सन खालामनायबो जागासिनो दा BTC-आवबो जौगानायनि फारिया जेरैबायदि गोख्रोङै थांदों आरो आसाम सरकारा ट्राइबेलफोरनि थाखाय जेबायदि खामानि मावदों आरो हिमन्त बिश्व शर्माया BTC-नि मालाबाबो गाज्रि सानफेराखै गाज्रि मावाखै